खुलुमबाय आं दिनै स्पेशली नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअआव आङो आथिखालाव आसामाव जाबाय थानाय मोनसे गेदेर भाइरेल बिमाय आरो बियानैनि गेजेराव जानाय जि सेक्सुएल रिलेशनशिप बेखौ बेस खालामनानै दिनै सावरायनो नाजानाय जादों। जाथाया जाहैबाय आसामनि जायगायाव जानाय थार जाथाय। टुक्लु आरो थुनु बिमाय आरो बियानैनि गेजेराव मोनसे सेक्सुएल रिलेशनशिप जानानै आथिखालाव भाइरेल जानायनि उनाव बिसोरो गावसोरनि मान सन्मानखौ रैखाथि खालामनो थाखाय कर्ट मेरिज जानो गोनां जादों। नाथाय आमाइसो टुक्लुआ गावहानो गावनि बिसिगिबि आरो लोगोसे सासे फिसाजो आरो सासे फिसाला दंखायोमोन आरो गावनि बियानै थुनुखौ लानानै बियो 274 गां ब्लु फिल्म बानायनानै इंलिश मोनसे पर्टेलाव बिथाङा दैथायहरबाय थायोमोन। बिदिनो बिसोरनि सेक्सुएल रिलेशनशिपआ 5 बोसोरसिम बिन्दासै सोलिदोंमोन। बै समहालागै टुक्लु आमाय आरो थुनु आनैसोनि जि थासारि बियो भाइरेल जाथ'वाखैमोन। दा खोथाया जाहैबाय आमाय टुक्लुनि बैसोआ 57 आरो आनैनि बैसोआ 14 बोसोर। नाथाय 14 बोसोर बैसोनि सिगांनो बियो 5 बोसोर आवगायाव बिमाय टुक्लुजों लोगोसे गाज्रि फिल्म बानायबाय थायोमोन। बिदिनो बिसोरनि रिलेशनशिपआ गोसो बादियै 5 बोसोर सोलिदोंमोन। 5 बोसोराव बिसोरो गासै 274 गां ब्लु फिल्म शुटिं खालामदोंमोन। नाथाय बिनिनो गां 10आ आसामनि माखासे ससियेल मिडियायाव गोसारनायनि इयुनाव बिसोरहा मोनसे खैफोद जानायसै आरो बिसोरनि गेजेराव दावराव दावसि गावनि बिसि फिसा खुरमा दिगि आरो बायदि ससियेल मिडियायाव सावरायजानायनि उनाव बिसोरो गावसिनि मान इज्जतखौ लाखिनो थाखाय बिथांमोना कर्ट मेरिज जायो। गुबैयै आमाइसो टुक्लुनि मुङा अमरज्योति दासमोन। बियो गुवाहाटी नोगोरमायाव गोबां मानसिनिफ्रायनो लाख लाख थाखा लानानै रेलवेआव साख्रि होगोन होननानै लुथिदोंमोन। बेफोर थाखाजों बियो बियानै फिसाजो टुनुखौ बायदिसिना गोदै रावजों फुस्लायनानै बियो बेजों लोगोसे बिनि उइक पइन्टखौ नुनानै बियो बेजों बेफोरबादि बुंथावै नायथावै खोनासंथावै बायदि सोदोब होनानै गाज्रि सोलेरारि भिडिअ बानायनानै दिनै मुंदांखा जाबाय। आरो बे मुंदांखा जासेयाव गाज्रि खामानि मावनायनि जोहै आथिखालाव ससियेल मिडियायाव आरो बायदि पर्टेल्सफ्राव बिथांमोननि सेक्सुएल रिलेशनशिप जानानै माब्रै बिथांमोना ब्लु फिल्मखौ बानायदोंमोन आरो बबे ब्लु फिल्माव माबायदि बिथांमोना रल लानानै माबायदि सोदोब बाहायदोंमोन बेफोर सोदोबा आथिखालाव आन्दो जानानै गैला। बियो दा गासै बिजोंफ्रावनो दा गोसारगासिनो दं आरो बयनिबो आखाइ बे टुक्लु आमाय आरो थुनु आनैसोनि लांदां भिडिअआ बयनिबो आखायाव फैदों। दा खोथाया जाहैबाय सेक्सुएल रिलेशनशिप होननाया आथिखालनि समाजाव हामनाय हामैनि जेबो खोथा गैला। आथिखालनि समाजा जोबोद गाज्रिनि फारसे दावगालांगासिनो दङ। एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला सेक्सुएल रिलेशनशिपआ खुनु सोमोन्दो एबा बैसोजों सिमा थाया। बिनिनो 57 बोसोर बैसोनि आमाय टुक्लुजों आनैसो थुनुआ जाबादि गावनि लाइमोननि गांनायखौ सुफुंनो थाखाय गोसो मथे बियो भिडिअ बानायदोंमोन आरो जाय भिडिअआ
दिनै सारा बुहुमावनो गोसारलाबाय आरो आथिखालाव ससियेल मिडियायाव बिथांमोननि जि भाइरेल जानाय भिडिअ बे भिडिअखौ लानानै गोबाङा गोबां कन्टेन्ट लादों, गोबाङानो गोबां खोथा बुंदों आरो गोबाङानो बिसोरनि सायाव गाज्रि मोननायखौ फोरमायदों आरो अमरज्योति दास थामहिनबा आमाइसो टुक्लुनि जि आखु बिनि सायाव गोबाङानो सोंखारिदों। मोसौ गराया गांसो गोरलै नागिरो होननायफोर बादिनो बियो गावनि फिसाजो बादि बैसोनि 15 बोसोरनि सासे आइजोजों 5 बोसोर ब्लु फिल्म बानायनायनि इयुनाव हमजानायनि उनाव बेफोर गासै रोखा सावगारिया आथिखालाव नुजानो मोनबाय। बेबादिनो ओरैनो बिजनि नोगोरमायावबो गावनि फिसौजोजों रिलेशनशिप जानानै थांनाय बुब्लियाव गथ' सासे जोनोम होनाय आरो बाक्सा जिल्लानि रुफुनि बेन्दोंआव मोनसे बेंगलि कमिउनिटिनि न'खराव गावनि फिसाजोजों लोगोसे रिलेशनशिप जाबाय थानानै गोथौ गोरबोआव थानाय जाथाया गोसारबाय। दा बेफोरो जोंनि थाखाय खोब साननो गोनां। बेनिखायनो बैसो जाबोनाय लोगो लोगो जोंनि बिमा बिफाफ्रा खोब नोजोर बोनायनि गोनांथि दं। हागौ होननानै गावनि आंगो जोंबो बांद्राय सोफै सोफै जानाया खोब साननो लागा जानानै फैबाय। आथिखालाव खुनु धोरोम खोरोम गैयै जाबोगासिनो दङ। दा बेबायदिनो आमाइसो टुक्लुनि जि भिडिअ भाइरेल जादों बे भिडिअआ जोंनि थाखाय खोब साननो गोनां आरो जोंनि फैबाय थानाय लाइमोनफ्रा बेनिफ्राय जों सोलोंनांगौ खोथा दङदि सोरनिबा गोदै रावाव एबा थाखा फैसा सना रुफा मणि मुक्ताखौ लुबैनानै जाबादि थासारिजों गोजोबनानै जोंनि लाइमोनफ्रा बेफोरबादि रिलेशनशिपआव थांगासिनो दं आरो रिलेशनशिपआव थांनानै बिथांमोना मबाइलजों गावसिनि लाथावै सावगारिफोरखौ लानानै उनाव गाव गावनो गावस्रालायनाय बुब्लियाव भाइरेल खालामना होनाय आरो बेफोरबादिनो सोरबाया सहायनो हायै फासि नांना थैनाय बायदि जाथायफ्रा जोंनि ओनसोलफ्राव थामहिनबा आसामाव जागासिनो थानायखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो नोंथांनि देहा सोलेर आरो मबाइलखौ नोंथाङा मोजां रोखोमै प्रपार इउटिलाइज खालामाब्ला नोंथाङाबो बे मबाइलनि थाखायनो थैनोबो गोनां जानो हागौ। बेबादिनो टुक्लु आमाइसो आरो आनैसो टुनुनि जि भाइरेल जानाय जाथाय बे जाथाया खोब दुखुनांथावना आरो बे जाथायनि जोहै दिनै गोबांसाफ्रा बिथांमोननि भिडिअखौ लानानै गोबां भिडिअ बानायनानै लाख लाख थाखा आरजिगासिनो दं आरो बिथांमोननि जि रिलेशनशिपनि लांदां सावगारि बे सावगारिखौ हगारनानै बिथांमोना लाख लाख भिउ मोनदों आरो बेफोरनि जोहै बिथांमोना रां खामायनायनि मोनसे आसिला महरै लादों। आथिखालाव खोब ट्रेन्डिं जागासिनो बे जाथाया। दा बेनिखायनो आङो जोंनि गार्जेनफोरखौ जोंनि लाइमोनफोरखौ खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना गावखौ सामलायनायनि गेजेरजों मोजां रोखोमै जुदि नोंथांनि बुंथावै मावथावै जाथायफोरखौ जुदि सिखोमाना दोननो रोङाब्ला आमाइसो टुक्लु आरो आनैसो टुनुमोन बादि हमजानो गोनां जाहैगोन आरो जोबथा बुब्लियाव दिनै आमाइसो टुक्लुआ आनैसो टुनुखौ 5 बोसोर लांदां थामहिनबा ब्लु फिल्म शुटिं खालामनायनि उनाव बिथांमोना 11 गाहाम बिथांमोननि नायथावै भिडिअफ्रा आसामाव गोसारदोंमोन आरो बे भिडिअआ गोसारनायनि उनाव बिसोरनि न'खर आरो बिसोरनि समाजा बिसोरनि सायाव गोबां जाथायारि बिजाथाय जादोंमोन। दा बिनिनो बिदिन्थिखौ जों नुनो मोनो। बेनिखायनो फैजों जोंनि समाजाव सोरबाया माबा मोनसे जायोब्ला सोरबाया रोंगो जानो लुबैनानै बेफोर भिडिअखौ जोङो भाइरेल खालामना होयो आरो भाइरेल खालामनायनि उनाव जों गोबां भिउस मोननानै जोङो सोरबा थाखा फैसा आरजिनायखौ जोङो लायो। दा बेफोरबो मोनफा मोनफा क्राइम होननानै जों बुंनांगोन। मानोना गाज्रि जाथायफोरखौ बांद्राय ट्रेन्डिं खालामनायनि गोनांथि नङा। बिथांमोना जि लामाजों दावगालांदों बे लामाखौ जों माबोरै होबथानो हायो बेखौ नोजोरथि बोनानैसो जोंनि मानसिफ्रा भिडिअ खालामनायनि गोनांथि दङ। मानोना सासे गाज्रि मानसिनि जे सावगारि बा जाथाय बिजाथाय बेफोरखौ फोसावनानै बै मानसिखौ जों फोसाबनो हाया, नाथाय बै मानसिनि जिनेरखौ जों समाजाव फोसावनानै जोंनि समाजाव खायसे मानसिफोरखौ बेफोरबादि खामानि मावनायाव थुलुंगा होनाय बादिसो जायो।
बेनिखायनो आं सानो गोबां पर्टेलाव मावनाय आरो निउस चेनेल आरो इउटुबाव मावनाय लाइमोनफ्रा बिथांमोननि गाज्रि सावगारिनि सायाव बांद्राय सावरायाबासिनो बेफोरबादि जाथाय जायोब्ला माबादि प्रब्लेमजों फेस जानो गोनां जायो बेखौ बेस खालामनानैसो भिडिअ बानायनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। नायदो सानै गथ'नि बिफा लोगोसे सासे आइजोनि फिसाय जानायनि इयुनाव बिथाङा गावनि फिसाजोनि समान बैसोनि मानसिजों बिथाङा सासे मिस्युर्ड सुबुं, बे मिस्युर्ड सुबुङा बेफोरबायदि सेक्सुवेल रिलेशनशिप खालामनानै 274 गां मानि ब्लु फिल्म बानायनानै दिनै आसामाव मुंदांखा जाबाय। बेफोरबादि जाथाया जोंनि आसामाव थामहिनबा नर्थ इस्टआव जाफेराखैमोन, बेनो गिबि होनना बुंनांगोन। बेफोरबादि 274 गां गाहाम लांदां भिडिअ बानायनानै मुंदांखा जानाय सुबुं बिथां अमरज्योति तालुकदारा थारैनो सासे थगायसुला सोबख'गिरि सुबुंमोन। बिथाङा गुबुननिफ्राय साख्रि होनायनि नामाव बायदिसिना लालच दिन्थिनानै, लुबैथि दिन्थिनानै बिथाङा गोबां आइजोफोरजों बेफोरबायदि रिलेशनशिप लानायनि उनाव दिनैनि बुब्लियाव बे थासारिजों बिथाङा मोगा मोगि जानो गोनां जादों। नंगौ, मोसाया हागौ होननानै बांद्राय मैखौ अरथारबाय थायोब्ला मालाबा मैनि गंजोंनो गावबो थैनो गोनां जायो होननाय बादिनो दिनै बिथाङा टुनु मुंनि बियानैजों सोलेरारि सोमोन्दो जानायनि उनाव बे जाथाया दा सोराङाव फैबाय आरो दिनै बिथांमोना गावसिनि मान इज्जतखौ रैखाथि खालामनो थाखाय कर्ट मेरिज खालामनानै गावसोरखौ माबोरै बोख्लोमफिननो हायो बेखौ लानानै दिनै बिथांमोना कर्ट मेरिज जाबाय। गुबुन फारसेथिं आसामाव बिसि गिबि थाथारनानै नैथि बिसि हाबा लानो हाया होननानै डक्टर हेमन्त बिश्व शर्माया फोसावदोंब्लाबो दिनै अमरज्योति दास थामहिनबा टुक्लु आमाइसो आरो आनैसो टुनुखौ हमनायखौ जों नुनो मोनाखै। गुबुन फारसेथिं जोंनि 6 सिडिउल काउन्सिलाव सानै हाबा लानायनि बेलायाव जेबो अजद आपत्ति गैया होननानै बिथां हाग्रामा महिलारिया फोसावनाय जाथायाबो दिनै जोंनि गेजेराव बे जाथाय जानायखौ जों सोमजिनाय नुनो मोनो।